5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय बायदि दिनै 4 जुनाव जे जोंनि ओनसोलाव थानाय आबहावाखौ जोङो रैखाथि खालामनो आरो जोंनि आबहावाखौ गोग्गोयै लाखिनो थाखाय जे बिथोन बायदियै दिनै दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बाजेटाव दिनै जों बर' बाजारनि बे हाथाइसालिखौ जोङो साखोन सिखोन खालामनो थाखाय दिनै ओंखारबोदों आरो बेवहाय बाहागो लादों दख'राजों लोगोसे मोन 13 दालाइ आफादा आरो जोंनि थुनलाइ आफाद आरो ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोना जोंजों बाहागो लादों, लाफानो हादों। जोंनि जे आबहावाखौ जों गोग्गोयै लाखिनो हायोब्लासो जोंनि थांना थानाया रैखाथि गोनां जागोन। बेखौ नोजोर बोनानैनो जे जोंनि ओनसोलाव थानाय दाखोर दाला आरो प्लास्टिक बाहायनाय, बेखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय, दिनै बेखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय जोङो दिनै जोङो बेखौ साफा खालामनो थाखाय दिनै ओंखारबोदों। आरो बेखौ हाबाफारिखौ जोङो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जों बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। गाबोन जोङो बिफां गायनाय हाबाफारि लागोन। दिनै जोङो बे ओनसोलाव थानाय माखासे दाखोर दालाफोरखौ साफा खालामखांनायनि उनाव गाबोन जोङो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों। दिनै जोङो बेखिनि बर' बाजार ओनसोलाव थानाय जे बाजारनि जे प्लास्टिक बाहायनाय आरो प्लास्टिकनि जे गोग्लैसोनानै थानाय, बेफोरखौ जोङो साखोन सिखोन खालामनो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गाबोन सोंजागोन नामा? गाबोन जे 5 जुन, 5 जुन हिसाबै माने बयबो बिफां गायनायखौ नुनो मोनो, नाथाय गायखांनायनि उनाव माने बेखौ जोथोन लायै लाया खुनु मिथिया। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बे बिफां गायनाय जोङो गायबोबाय थादों आरो गुबुन गुबुन आफाद आरो गुबुन गुबुन मा होनो बिफानारिफ्रा बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। बेबायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ बोसोरै बेबायदि लांबाय थानानै जों जोथोनै लांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जि थासारि, जे आथिखालाव जाबायदि थासारि जादों, गरमनि थासारि, बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जों बेबायदि बिफां गायनायनि गेजेरजों जोङो बयबो जोथोन लालायलायोबा जोङो खोब सम्भब फैगोन समाव जोङो मोजां मोनसे थासारि बा मोजां मोनसे परिबेस फैगोन, बेखौ जों नुदों। बेनिखायनो खावलायगोन जों गाबोन मोनसे हाबाफारि लादों बर' बाजार सोलोंसालिमायाव, जे बिजनी दख'रा एबसुनि बानजायनायाव जों बिफां गायनाय हाबाफारि लादों। आरो बेखौ जोथोनै लांबाय थानो थाखाय आरो बेखौ फोथांनानै रैखाथि खालामलांबाय थानो थाखाय जोङो नाजागोन आरो बेनि थाखाय।